खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जोंहा बिमा फिसा मोनानि संनायनि लाहार फाहार खालामगासिनो आइजों आंजों। दिनैहाय नै बोरमा बेदर लाबोबावदों। दिनैहाय नै आइया संनानै जाहोनो नागिरदों दिनैहाय। होमबाबो दाख्लै आं संनायाबो जा गोथाव जादोंमोन नामा। ओमफ्रायो नै बेखौ दायो माया दहाय सिगाङावनो मा होनो बेलासियावनो फोनना दोनखादों आरो बेखौ नै हालदै फोनना दोनदों बोरमा बेदर। ओमफ्राय दायो नै सामब्राम हागासिनो। ओमफ्राय सामब्रामखौबो एसे लगायगोन आरो इयाव ना संख्रि होखायाखै, मानो होनबा दै जानानै थागोन ना। ओमफ्राय दासो होसिगोन बेयाव संख्रिबो, ओमफ्राय जानाय थावखौ दहाय होखादों खोमा ना एसे। ओमफ्राय दायो सामब्राम मिलायगोन इयाव बोरमा बेदराव। ओमफ्राय थान्दा जाबाय बिरादनो नै सुइटार गानबाय आङो दिनैनिफ्राय। जि आंखौ थान्दा मोनदों आरोना। मैयानि हरावहा मैद्रु ओंख्रि जादोंमोन जोंहा हराव, ओमफ्राय गोथाव मोनजानानै जाबाय थिगसाय। ओमफ्राय एकदम थान्दासो हाबहाबबाय आरोना आंखौ, एसे एसेयावनो थान्दा नांखायो। ओमफ्राय आङो नै सुइटार टुइटार गाननानै फुरा रेडि जाबाय। दायो नै मोनानि संनो रेडि खालामबाय। दायो टाइमा 6:30सो जाबायना, 6:30 7था जाबायना दायो। होमबा दायो जों संनायखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। संख्रै हरबाय, हालदै हरबाय, हालदैखौथ' दहायनो होखादो खिन्थु दायो नै संख्रै हरबाय, ओमफ्रायो सामब्राम हरबाय, ओमफ्राय नै बरिया लगायना लाबाय। तामाम टेस्टि संनो रोंखागो जोंहा माया। ओमफ्राय बिमानि संनायखौ जालायनोसै दिनैहाय। मोनाबाबो ब्लग बानायबाय आं दिनैहाय। दायो नै जोंहा बेदर सङैनि सिगां दायो मोनाब्लि नालाय, ओमफ्राय मोनाब्लिनि साहा लोंनो नागिरदों नै। ओमफ्रायो आंथ' लोंनो हानाय नङा, आंहा एसे माना थान्दा थान्दा मोनलायबाय मैया हराव मैद्रु ओंख्रि जानानै। ओमफ्राय आइमोना लोंसिगोन बेखौ गाइखेर साहाखौ। ओमफ्राय साहा लोंखांनानै जल्दि जल्दि संनांसिगोन। मोनबाय स्रोम स्रोम मोनबाय, जि मोजां नुखादोंना गोजा बेदरा। दाखालि आं बेबायदि लगायाखै, डाइरेक्ट दाउ बेदरफोरखौ जेरै सङोना बिदि संदों आङो। साहा हैसिगोन दायो नै आफानि थाखाय। टिभि नायगासिनो, जि खोमसि सि नुखायो, खोमसि खोमलावथार। फुरा रेडि खालामजोब्बाय नै। नै बिथिंजा नै बे मा मा सामब्राम गुफुर, हाइजें, ओमफ्राय नैबेयो जिरा मसला, ओमफ्राय नैबेयो बानलु देनाय, ओमफ्राय नैबे सामब्राम, ओमफ्राय नैबे बोरमा बेदरावबो सामब्राम होनानै लगायखाबाय। ओमफ्राय नै बिथिंजा नै बानलु गोरान होनो नागिरदों। नै इखौबो होमा दायो मोननोसै गोनाङाव नैखौबो हो। नै दुन्दिया दङ, ओमफ्राय नैबेयो सामब्राम बिलाइ, दुन्दिया दा मोननोसै गोनाङाव ना होनो हागोन। जागासिनो नै ओंखाम, बोरमा बेदर, सामब्राम हानाय बोरमा बेदर। जानोसै हरनि ओंखाम। ओमफ्राय नै दायो मोनानि ओंखाम जागासिनो दङ आफा आरो आंनि बोराय, बिनिफ्राय जोंबो जानोसै दायो। ओमफ्राय जोंनि आइया गोजांनाय मोनबाय होननानै नै जिखौ जोमब्रबलायबाय, जि जोमाखैमोन नङाबा। आंहा आरो मोनाब्लिनिफ्रायनो थान्दा थान्दा मोनबाय थानानै सुइटार गानब्रबलायबाय। बिनिफ्राय नै आइयाबो जि जोमबाय आरोना थान्दा जाबाय होननानै। ओमफ्रायो दायो जोङो मोनानि ओंखाम जानोसै बयबो जमानो। दायो टाइमा जाबाय 9:30, ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जागासिनो दङ बयबो। आइया नै माबा लायनो थांफिनबाय इसुङावहा, माबा मोनसे बावबोदों, बाथोन ना भाजि लायनो थांखोथाय। ओमफ्रायो दायो जों बयबो जमानो जानोसै। आइनि संनाय ओरैबायदि गोथाव जाखादों, माने आं साखिनायदोंमोन आरोना, जा टेस्टि जाखादों। नांगौ बाबानो मर्निं बयनिसिमबो। दायो फुंनि सम। ओमफ्राय मैयाहाय आङो भिडिअखौहा ओंखाम जानायनिफ्रायनो माने दोनथ'नायसै आरोना। ओमफ्राय आइमोना टिभि आरि नायबाय नालाय, ओमफ्राय हाल्ला जायोना एकदम दावरावनो। ओमफ्राय दसे आंबो नायफाबाय आइमोनजों, ओमफ्राय बिनिखायनो आं भिडिअखौ लानो हायासै हरावहा। ओमफ्राय दायो नै सोरांलायबाय, इसुङावहानो फैलायबाय। दायो आङो साहा फुदुंगासिनो दङ। ओमफ्राय साहाजों जानो माबा मोनसे सावनो नागिरदों, आटाखौ माबा सावनो नागिरदों आङो। मा होनगोन बेखौ, माने फुलरिबो होनथावा आरोना। आङो नोरसिं बिलाइ हाबि जाबि गैया नालाय, ओरैनो सामब्राम दरसे होनानै ओमफ्राय आलौ थाइनैसो होनानै आङो माबा मोनसे बानायनो नागिरदों। नोंथांमोनहाबो नायनो हागोन लाल साहाजों जानो थाखाय। दायो बिराद थान्दा जाबायना, फुरा सुइटार नङाबा माबा मोनसे जोमनाय जि जोमाबा एकदम थान्दा थान्दा नांखायो। साया जाबाय। नै एवगासिनो दङ। ओमफ्राय नै बेखिनिया मोनबाय, नै बेखिनिया मोनबाय। ओमफ्राय बिथिंजा लाल साहा जागासिनो। नै साहाखौ लोंनानै लाग्रोनोसै। दायो नै सान्दुङाव जनानै साहा लोंनायनि मजायानो बेलेग। बिराद मोजां जादों जानो, आलौ ज्रो ज्रोनो। ओमफ्राय आंना बोरायाथ' ओंखाम जाखांखाबाय, साहाफोरजों बारा मेल गैबांखाया, ओमफ्राय मालाबाल' लोङो आरोना। दायो साहाथ' लोंखांबाय, ओमफ्राय दायो माखासे न'नि खामानि मावनो गोनां दङ आरो दा सानजौफुनि ओंखाम संनो जालायसिगोनानो। ओमफ्रायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। Thank you so माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। ओमफ्राय मोनसे खोथा, चेलेन्ज भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन, ओमफ्राय आंनि बोराइजों आंजों आरोना। नोंथांमोना गोबाङानो सोरबा सोरबा पानिपुरि चेलेन्ज लाबो होन्दों, ओमफ्रायो सोरबा सोरबा होन्दों माने गोखै जानाय चेलेन्ज लाबो इदि होन्दों। बुहुदानो गोबां माने कमेन्ट खालामहरदों आरो चेलेन्ज भिडिअ लाबो आदाजों नोंजों सानैबो लाबो चेलेन्ज भिडिअ मोनसे होननानै। स' आं दायो सानदों मा नोंथांमोननि गेजेराव मोनसे चेलेन्ज भिडिअ लाबोनो होननानै थाबैनो। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो, बाय बाय।